नोंथाङाबो सानाय सुनाय बायदि रोखोमनि बेरामजों भुगिनांनानै दं नामा? जुदि नोंथाङाबो सानाय सुनाय बायदि रोखोमनि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला बरमा नोगोरनि बास लाखिग्रा साखाथिनि बलेन डिउरि कमप्लेक्सआव थानाय सिजौ आयुर्वेदिक सेन्टाराव फैनानै नोंथांनि बेरामखौ नायजाफैनो हागोन। हरिश्वर स्वर्गियारि बिथाङा बरमा टाउननि बास लाखिग्रा साखाथियाव थानाय बलेन डिउरि कमप्लेक्सआव सिजौ आयुर्वेदिक सेन्टार मुंजों बेरामिफोरखौ फाहामथाय होग्रा मिरु सेन्टार बेखेवदों। सिजौ आयुर्वेदिक सेन्टाराव गासै सावस्रि नायबिजिरनाय, मोदोम नानाय आरो आयुर्वेदिक प्रडाक्ट, स्पेशल हिलिं आरो गोदानै चिर'प्रेक्टिक राहाजों फाहामनायखौ मोननो हागोन एबा पन्चाकर्मा थेरापि, हल बडि चेकआप, चिर'प्रेक्टिक, फिजियोथेरापी, आयुर्वेदिक प्रडाक्ट, प्रोप्राइटरी मेडिसिन, नेचारोपैथी, स्पेशल हिलिं बायदिखौ सिजौ आयुर्वेदिक सेन्टाराव मोननो हागोन। नोंथांमोना बांसिनै मिन्थिनोब्ला 6901792969 7002682861 मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै मिन्थिना लानो हागोन। सिजौ आयुर्वेदिक सेन्टारखौ जागायनाया बोसोरसेयानो जाबाय। दा थेवबो रायजोफोरनो मिथिहोनाय जायाखैमोन, माने अपेनलि बेबायदि एडभार्टाइज आरिफोर होनाय जायाखै नालाय लकेल खिनियावल'सो मिथिनाय जादों। दा बयबो रायजोफोरा मिथिनाय हिसाबै बे सिजौ आयुर्वेदिक सेन्टारनि एड्रेसखौ आं बुंनो सानदों। बे एड्रेसा जादों गुवाहाटीनिफ्राय जुदि फैयोब्ला बरमा ब्रिजखौ बारनानै बास स्टेन्ड मोनो आरो बे बास स्टेन्डनि आगदाथिं नाहरब्लानो मोनसे सारिथाला बिल्डिं मोनसे नुहुरगोन। बे बलेन डिउरि कमप्लेक्स होननाय बे बलेन डिउरि कमप्लेक्स बिल्डिंआवनो सिजौ आयुर्वेदिक सेन्टार माबा साइनबर्डखौ नुखागोन आरो बेहायनो फन नाम्बारबो होखानाय दङ। आरो क'क्राझारथिंनिफ्राय फैयोब्ला होमबानिया ब्रिजखौ मोनस्लाबियावनो आगसिथिंजाय बे बिल्डिंखौ नाहरबानो होमबानो मोनगोन। दासिम नोंथाङा बे फाहामथायाव साबेसे सुबुंखौ फाहामदों? दासिम खम समनि गेजेराव, जेनेबा बोसोरसेनि गेजेरावब्लाबो खमैबो 200सो पेसेन्ट जोंनि आखायाव हामबाय। मा मा बेरामखौ नोंथाङा नायनाय जायो? जोंनि बेहाय बायदिसिना बेरामानो आसलते हामो। थेवबो स्पेसियेलि जोंनिया बेहाय थेरापिनि रिजाल्टआ माने मोजां जानायाव माने पाब्लिकफोरा मोजां मोनदों। थेरापि होनायनि राहायाबो जोंनिया गोदान टेकनिकजों खालामनाय जायो। बेहाय स्पेसियेलि कायर'प्रेक्टिक होननाय बे थेरापि, कायर'प्रेक्टिक थेरापिखौ आसामनि दाबनैसोल' जायगायाव खालामनाय जायो। दा बरमायावबो बे कायर'प्रेक्टिक थेरापिया दङ, जि थेरापिया जोबोर गोनांथार। जिखिजाया सानाय सुनाय आरिनाय बा पेरालाइसिस बेमारफोर हामनायफ्राव बे थेरापिया जोबोद गोनांथार। आरो बेनि अनगायैबो पन्चकर्म होननाय मोनसे थेरापियाबो जोबोद मोजां रिजाल्ट होदों। ओंखायनो बे पन्चकर्म थेरापियाबो फ्राय जायगायाव गैया होननानै बुंजायो। गुवाहाटीयाव आयुर्वेदिक कलेजावल'सो बेखौ होनाय जायो। बिनि अनगायै गुबुन जायगायाव फ्राय गैयाखौनो होनजायो पन्चकर्मखौ। दा बेबो मोनसे मोजां रिजाल्ट जोंनि थाखाय। बिदिनो आरो थेरापिनि थाखाय जेराव जि नांगौ, जिबायदि नांगौ बेबायदिहाय होनाय जायो। आरो बे सानाय सुनाय बायदिसिना बेरामनि अनगायैबो खायसे रिजाल्ट, दा जेरैहाय सोरहाबा गथ' गैया, गथ' गैयिफ्रा जाय जाय बेहाय फैदों साफ्रोमबोआनो पजिटिभ रिजाल्ट मोनलांदों। आरो बेनि अनगायैबो खायसे ओरैबायदि पेसेन्टनि रिजाल्टफोर बुंजायो, दा जेरै मेडिकेल गिदिं बेरामखौ हमनो हायाखै, फाहामनो हायाखै, जोबथारनायाव जोंनि बेहाय जोङो हल बडि चेकआप खालामग्रोयो। हल बडि चेकआप खालामनायाव जोङो जिखिनि प्रब्लेम मोनो बेखौ जोङो जोंनि सिस्टेम बायदिहाय जोङो स्टेप बाय स्टेप फाहामलांबाय थायो, बेबायदिनो हामलाङो। आरो स्पेसियेलि जोङो साप्लिमेन्टनि हेल्प लायो।
साप्लिमेन्ट होननायखौ दानि जुगाव गोबाङा मिथिबाय, हयथ' गोबाङा जेनेरेल पाब्लिकफ्रा मिथियाबो जानो हागौ। साप्लिमेन्टआ ओरैबायदि मोजां रिजाल्ट जायो दानि जुगाव, जेनेबा डिटक्स खालामनांगौ, डिटक्सिफिकेसन खालामाब्ला जिखि जाया मुलिफ्रा खामानि जानो नागिरा। एल'पेथिकनि जेसेबां मुलि जायोबाबो सायावनो ओरैनो मोनसे रिजाल्ट जास्ट हामथ'योल' खिन्थु हामथारा। खिन्थु जेब्ला डिटक्सिफिकेसन खालामनाय जायो होमबानिया ओरैबायदि मोजां रिजाल्ट जायो जे साननोनो हाया। थ' बेबायदिनो जोङो पन्चकर्मनि गेजेरजों एबा साप्लिमेन्टनि गेजेरजों डिटक्सिफिकेसन खालामग्रोयो, बेनिफ्राय फाहामनाय राहाखौ जोङो लायो। बिदिनो इसोरनि अननायाव खायसे इम्पसिबोल बेरामफ्राबो हामदों आरो बुंनानै गोजोननाय मोनो आरो। जोंनि कन्टेक्ट नाम्बारा 6901792969। नोंथांखौ बेयाव थोंजोङै मोननाय जागोन। बे नाम्बारावनो कन्टेक्ट खालामब्ला थोंजोङै मोनगोन। थेंक इउ। मा खावलायगोन रायजो राजा, जोबथारनायाव रायजो राजाखौ मा खावलायगोन नोंथाङा? जोबथारनायाव आङो रायजो राजा नोंथांमोनखौ जोबथारनायाव आं रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे जोबोद गोनांथार इनफरमेसन मोनसे होनो लुबैयो। बे जादों मा, जोङो दानि जुगाव मोजां खायद' मोनजाखाला, गासिबो माने मुलि होनाय भेजाल खायद'फोरखौसो जों जानांगौ जायो आरो जायाबाबो गुबुन राहा गैया। बेखायनो जोङो जानोबो नांगोन आरो जानायनि गेजेरजोंनो जोंनो जोंनि देहायाव जिखिनि प्रटिन, भिटामिन, मिनारेल्सफोर बायदिफोर नांगौ बेफोर गासैखौबो मोननांगोन आरो बेनि गेजेरजोंनो गाज्रिफोर जायफोर जोङो जानायाव हाबफालांबाय बेफोर गाज्रिफोरखौ जोङो डिटक्सिफाइ खालामनांगोन। होमबाना जोङो बेरामनिफ्राय बारग'नो हायो। बेहाय मोनसे गोनांथार बाथ्रा साननो गोनाङा मा, जोङो बेरामखौ जानायनि आगोल फाहामग्रोनांगौ एबा जानायखौ जों होबथानांगौ, एबा जोङो जानायनि आगोल जों राहाखौ लानांगौ, होमबानो जों बेमारनिफ्राय बारग'नो हायो। बेखौ नोंथांमोना साननानै नायदो आंनि बुंनाया बेसेबां इम्परटेन्स।